खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नै दायो जोङो थांनो ओंखारदों बाटासिया लुप पार्क आरोना बियो मोनसे ओमफ्राय समायना पार्क होननानै खोनादों आरो मोनथिदों आरोना मानसिफ्रा खोन्थादों बे जायगानि। ओमफ्राय दा जों बेयावनो थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोनाबो जोबजासिम नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ। ओमफ्राय नै बिथिंजा दङ आब' संगिता। आंना हासबेन्ड होनाय ड्रेसखौ गानबाय मालाय बेना हासबेन्डा होनायनो बेयो गिफ्ट आरोना। ओमफ्राय दिनै गानबाय आरो बेयो। ओमफ्राय आंहा नै एसे माबा दा मोनाबोसिगोन ना जों दायो एसे बेला जाबाय नालाय। थान्दा सुइटार गानबाथाय गानना बेरायनो हायो। गाननो हायो गानाबाबो थानो हायो आरोना। मा होनो आं बारा थान्दा मोनाखैमोन आं गोजां खायाना। ओमफ्राय आंहा गानबाय आरोना। ओमफ्राय नै बिथिंजा बिसोरखौबो नायदो। ओमफ्राय गारि गाखोबावगोन नामा? गारि गाखोबावनांगोन ए थ' होनबालाय गारि गाखोबावनांगोननो जोङो। गारि गंसे हमहैनांसिगोन आरोना। औ थ' बाजार लामा गेजेरावनो आरोना। बिराद मोजांखा जि नांगौ मोनजोबो आरो बेयाव। जों थानाय खाथियावनो जाहैबाय आरोना। जोंना हटेला बिथिंजा उनथिंजा ससे इनिफ्राय ससे थांबानो मोनबाय। जों ससे गोलावैनो इसे थाबायबोबाय आरोना जोङो। बिनिफ्राय ओरै ससे थांबावबानो जोंनि हटेल। जि नै गासिबो मोनजोबो नै बिथिंजाबो शपिं मलबो दं मोजां मोजां। मा जाखो फसायजोब्बाय नामा नोंलाय? आब' संगिताया लाजोबनो लुबैबायनो ड्रेसफोरखौनो जि फसायजोब्बायनो। बिराद मोजां मोजां माने फसायगोन आरो सिख्लाफोर फैबाबो सिख्लाफोराबो फसायगोन आरो जों बायदि हाबा जानायबाबो हाबा जानायफोरनि थाखायबो बिराद मोजां मोजां ड्रेस दं आरोना। ओमफ्राय नायनोसै जोंना बेरायनायानो बेरायनाय फैनायनिफ्राय। ओमफ्राय मा होनो जुदि समफोर मिलायबा दा मोनाबिलिफोराव जुदि थाबनो मोनफैयो। पार्कआथ' 5थायावनो बन्द' जागोन होननाय खोनादों जोङो। बेखौ 5थायावनो बन्द' जाखायोनो। 5ता ग्रोबावनो बन्द' जाखायोनो बाटासिया लुप पार्क। जोंजों लोगोसे नायफालांबाय थादो नोंथांमोनाबो। माबा ओजोंबो बाजार माने बाजार गेजेरजोंनो माने लामा आरोना नै। ओमफ्राय लामाफ्रा एसे फिसा फिसा आरोना। ओमफ्राय मा फिथाइ इयो? अंकल ये क्या है? ये अखरोट और ये अखरोट शरीफा कस्टर्ड एप्पल। ये क्या है? कस्टर्ड एप्पल है। मीठा है ना? दा जानाय नायलांगोन दे। बेखौनो जाफेराखै बादाम बायदि आं जाफेराखै। नैखौ दा फैनाय टाइमाव लांफानोसै ना नैखौ। आने के समय में ले जाएगा अंकल हा? नै बाटासिया लुप मोनफैबाय जोङो। टय ट्रेन खारग्रा। बारा मोजाङै दार्जिलिंआव फैबा टय ट्रेन गाखोथारनांगौ आसलते। नै बेनो आरो पार्कआ। ओइ औ दे बाटासिया लुप पार्क बिराद समायना माथो ना? गुसु मोनलायबाय। मा दसेनो सोलायबाय थायोना? नांथ'ला दार्जिलिं दे। दायो नै बे पार्कआव फैनानै ओमफ्राय नै ओरैबायदि मोजां सुबिदा दङ आरोना बेयाव। बिनिफ्राय माने जों जि जायगायाव किसुमान जायगायाव जोङो थांनो हायाना एसे हिल साइड गोजा नालाय बियो पाहार एरिया गोजा नालाय। ओमफ्राय मा होनो जों जि जायगायाव थांथावै बायदि ट्रेन फैबाय नामा? औ ओमफ्राय बे पार्कआव फैनानै नै दायो माने जों जि जायगायाव थांथावा आरोना बे जायगाखौ माने नायहरनो हायो आरोना दुरबिनजों नै बहायजोबना दोनदों। ओमफ्राय बिसोरो गावसोर खोन्था होबाय थागोन आरोना। ओमफ्राय जों नायनोसै बेफोर जायगायावथ' जों थांनो हाला नालाय। मानो होनबा नोंथांमोनाथ' मिथिखायोआनो दार्जिलिंखौ माने एसे पाहार एरिया गोजाना जायगाफ्रा।
ओमफ्राय बिनि थाखायनो दा आङो नाहरनोसै बेजों बिसोर आब' संगिता नायखांबाय दायो आं नायनोसै आरोना फैद्राय नायनो नायखांबाय आरोना औ फट' र' दरबिनजों नायखांबाय आरोना जोङो ओमफ्राय मा होनो औ र'लाय ओमफ्राय नायखांबाय जों माने आब' संगिताया नायग्रोदों बिनि उनाव आं नायबाय आरोना दायो नायखांबाय मोजां मोनदों माने बे माखौबा बुहुदखौनो माने हिन्दी मुभि खालामनाय जायगाफोरखौ देखायदों आरोना जोंनो ओमफ्राय बिदिनो मोजां जायगा देखायदों आरोना ओमफ्राय बिदि देखायनायाव 50 रुपिस लायो आरोना बेयाव खोन्थाखाबाय थायो बिसोरो खोमा खाथियाव सें गसंना थाफाखायो आरोना जोंजोंनो ओमफ्राय खोन्थाबाय थायो नै बियो बिदि शुटिं खालामनायमोन नै बियो बिदि माबानि न' होनना खोन्थाबाय थायो आरोना ओमफ्राय मोजां मोनबाय नायनानै ओमफ्राय नै फट' लानो लेंगासिनो आंखौ र' फट' लाग्रोनोसै आङो जायगाफ्रा रिल्स बानायगासिनो नै इथिंजा सान्दुङा गोसा जालायबाय नै दसेनो खोख्लोबो जोमैया जायगाफोराथ' बिराद मोजां ना ओमफ्राय आंहा हासबेन्डखौसो बिराद मिस खालामदों मानो होनना बुङोब्ला एखेलेगे फैनायमोनबा आरो बुहुद जायगा नुनो मोनगौमोन ना थांबावनो हागौमोन बुहुद जायगा बेरायबावनो हागौमोन जिरायनोसै दसे भ्लगानो सोलिगासिनो आंना ओमफ्राय बैथिं थांगौमोन आं बै बिबारा आंबो नैयाव थिखांजानो गोसोमोन ओमफ्राय थारसिं दे फैनाय ब्लगाव लानि आङो दे ब्लगखौथ' आंबो लागासिनो सान्दुंबाबो बैयाव फैदोहाय बिबार बारियाव इंलिस मेकारा गैया जोङो बारा गोबाव गैला इंलिस मेकारा गैखौ लोगो हमनो थांसिगोन न' so excited ओइ नैथिं फैलाय खोनाबाय इ नै पार्कनि गेजेरजोंनो टय ट्रेना खारो आरोना लोगोफोर दार्जिलिंआव फैबा टय ट्रेनखौ गाखोथार आरोना मोजां नांगोन नोंथांमोनखौ ओमफ्राय जोङो गाखोनायानो जायासै आरोना र' नायनो गाखोनाय जागोनबो जानो हानाय बुंथारनो हाया दायो गाखोनाय जाबा नोंथांमोना नुखागोन जोमैखौ जोङो गावनि मेगनजों दा नुगासिनो खिन्थु केमेरायाव नुवा आरोना नै एकदम खाथियावनो आरोना नै बे एकदम जोमै माबागासिनो आरोना जों बेसेबा गोजौ माबायावसो दं नालाय थिखिनियावसो दं नालाय पाहाराव ओमफ्राय जोमैया बिराद खाथियावनो आरोना नुगासिनो जों एकदम थुला बिरनाय बायदि नुगासिनो आरोना जोमैखौ ओमफ्राय नोंथांमोननो केमेरायाव मोजां खिन्थिनो हाला आङो बै थुनलाया औ बोरो खुवाया गासिबो जोमै गोजा आरोना लोगोफोर आंना माबा नांलाया मिउजिक नांलाया दे लोगोफोर नै मिउजिकआ आं गोनासिमाव रोंगो दे गाइस ओमफ्राय मा होनो जोङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय मोजां मोनबाय फैनानै नोंथांमोनाबा नायनानै बोरै मोनखो जोंथ' बिराद बेरायबाय ओमफ्राय आरो दा बबाव थांबावनाय जाबावगोनबा उनावहा मा जायो मिथिला दा आरो हटेलाव थांलायनोसै जोंनि रुमाव ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअआ थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओरैबायदि मोजां जायो ना इनि केमेरा हमनायनिफ्राय एंगोल लानायनिफ्राय ओमफ्राय फट' लानायनिफ्राय आं रोङा रायजाबुलाय लांबाय आं मिथिगोन ना लोगोफोर माने आं रोंथारा आं मिथियानो माबायदि लायो ओंखायनो आंनियाव कमेन्टआव सोरबा होनहरो मा केमेराखौनो मावग्लुंजोबो आबो नोंनि भिडिअ नायबा खर'सो गिदिङो होनना होनहरो ओमफ्राय आं रोङा लानोनो ओरैबायदि मोजां लायो आं बिराद थेंक इउ होयो आरोना इदि लानो रोंनांगोन होनबाना नायग्राफोराबो मोजां मोनोब्रा माने मा होनो आंना आखाया बारा मावबाङा नालाय खायसेना आखाया केमेरा हमबानो मावोना आंना बिदि मावलाबाया आखाया जेनेबा आंबो रोंनांगोन मानो होनबा आंबो लासै लासै ब्लगार जाबोलांबाय ना लोगोफोर मा ब्लगार जाबोनो ब्लगारानो आरो दालाय ओंखायनो आंबो माने एसेबां ट्राइ खालामदों आरोना मोजां खालामनायनि
बैनो उनाव नुदोंना मालाय लोगोफोर जि मोजां मोजां माबाखा फट' लानाय भिडिअ लानाय रिल्स बानायनाय ओमफ्राय बेखिनियानो स' बाय बाय बयनिसिमबो कफि लोंनो नागिरदों बेराय बेराय मेंनानै नङा माने आं गोदै खमखौ मोजां मोनो मोजां जादों नै गोदै लोंग्राया गोदै नांगौ नैनो आं बांद्राय गोदैखौ लोंनो हाया मोजां मोना आङो साहा लोंगासिनो हानि काप ना हानि काप फार्स्ट टाइम हानि कापाव साहा लोंबाय आं हारसिं हाखायो नों लोंखांबाय